जानोसै आसा मा सोलिबाय थादों दासान्दि आसा नोंथाङा जोंनो खोन्थानो हागोन नामा दासान्दि मा सोलिबाय थादों ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों जोंनि बे CYDP प्रग्रामा थांनाय 1 थारिख अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैनि 5 थारिख जोबथि सान बेवहाय जोङो मोनसे ओरैबायदि जों इसोरनि बाथ्रा ओरैबायदि जोङो मोननो हाबाय आरो जोंनि बे 800निबो एसे बारा बे गथ'फोरनि थाखाय जों इसोरनि बाथ्रा होनानै सोलोंनाय लिरनाय आखिनाय बिदि गोबां जों बिदि होनानै जोंनि गथ'फोरखौ जों फोरोंनो हादों बेजों लोगोसे जों दिनैहाय गोबां रंजानायजों जों दिनैहाय टाउन जोङो हमहोनानै जों इसोरखौ बाख्नायदों आरो जोंनि लोगोसे लामा हान्थिसंनानैहाय जों बेबायदि मोनसे पस्टार लानानै इसोरखौ जोङो बाख्नायदों बे जिसुआनो बासायफैयो आरो बे जिसुआनो जोंखौहाय अनग्रा जिसु अननायखायसो जों दिनैनि बे प्रग्रामखौ मोजाङै जों गाजा गोमजायै जों बेबायदि पजिसनाव फैदों आच्छा मा आयदाखौ लानानै गथ'फोरनो फोरोंनाय जादों एसे फोरमायनो हागोन नामा दा बिराद मोजां आयदा माने जोङो जोंनि जिउनि दिगखौ जों बोरै थि खालामनो जों बिनि सोमोन्दै जों आइजायानि 58:11आवहाय जोङो मोननो हादों जोंनि जाय गाहाय आलासि बिथाङा ओरैबायदि जोङो फोरमायबाय बुजायबाय खिन्थाबाय जोंनि जिबनावदि जे मोनसे थिग जोङो लानांगौ बेखौहाय जों मोननो हादों नोंथांमोना ओरैनो बबेनि आलासि लाबोनानै बे लाइमोनफोरखौ फोरोंनाय जायामोन जोङो बे समावहाय जोङो आलासिखौ लाबोदों जाहैबाय जोंनि क'क्राझार 1 नम्बर क'क्राझार मण्डलिनिनो जाय जोंनि सार रमिराज बसुमतारी बिदि स्कुलनि चेयारमेन बिथांखौ जोङो मोननो हादों बिथांनि गेजेरजों जों गोबां जोंनि इसोरनि बाथ्राखौ मोननो हादों लोगोसे सासे जों मोननो हाबावदों मैया मोनाबिलियाव सार रनेन बसुमतारी पास्टर DBCA बिथाङाबो ओरैबायदि जोंनोहाय बे बोसोनखौ ओरैनो नोंथांमोननि प्रग्रामा माब्ला जोबगोन दा जोंनि प्रग्रामा 1 थारिखनिफ्राय जागायनानै दिनै दा मोनायाव जाहैगोन ओमफ्राय जों बेयाव गोबां सोलोंदों बे सोलोंनायनि जोंहा मोनसे प्राइज दङ ग्रुप मोनबा जादों जोंहा बिगियानियान टु सेनियरसिम बिनि जोङो दिनैहाय बेसेबां सोलोंदों सोर फार्स्ट सेकेन्ड थार्ड थांदों बिनि जोङो मोनसे प्राइज जोङो लाबोनाय जादों दा बेखौ जोङो क्लसिं सेरेमनिनि थाखाय जों बिथांमोननो बे प्राइज होदों आच्छा थेंक इउ जोंनि गथ'फोरखौ सालायबाय दा ओरै फैनानै जोंनि बे फंबायनि रेडि जाबाय बिथांमोना मोसानो गासै जोंनि आमथेखा एरियानि महिलानि दैदेनगिरिफोर आफादगिरि नेहाथारि ओमफ्राय बाजै मामलाय उन्दै गथ' गेदेर उन्दै बिमा बिफा गासै फरायसाफोरनि बे जोबथा सेसन खुंनायजों लोगोसे जोङो बेबायदिनो न'खर होनायनि मुङाव नोंनि नामखौ जोङो दिन्थिनायनि मुङाव आफा जोङो दिनै मोनसे मुकुट हरनानै जोङो ससे लामा जोङो गिदिंनानै जोङो बेबायदि रेलिखौ लादों प्रभु नों बेयाव सहाय खालाम जोंजों दैदेन बे उन्दै गथ'फोर दं प्रभु आफा जाहाथे बिथांमोना बेबायदि समखौहाय मोननानै जाहाथे बिथांमोनाबो फालिनो हायो नों बेबायदि आशीर्बाद खालामदो जोंनि गोसो मोदोम जिबन उननि हाबाफारि गासैखौबो नों masih siang boleh, dia masih siang.
Aku bằng sức là đấy. Mà aku bằng sức là. Sạt thầy liết á, đây nó có một cái lồng nữa. Sạt thầy liết mà chứ. Rejak ra rejak. Đặt sự kiện lo bạn giúp đương. Kiện vận bài. Kiện bạn giúp đương đặt sự last series. Để. Nằm đi rộng lại phơi cầu nằm mơ thô và hai áp là. Nằm đi rộng lại phơi cầu mơ. Bagani bifang bagi jazin. Oi, undai gotong gotong. Ang khorosok hibay na đấy. Deh.
दा गेटनाव गोथाव बांगा ना गोरान iPhone ini mana sih? थाबायदों थाबायदों 네, 항송들 아까 못 가신 분 앙송들 송산이 앙송들 송산이 나를 거요나야 그야만 영설이 영그야 들이로로 나를 거요나야 그야만 영설이 영그야 들이로로 앙송들 송산이 앙송들 송산이 lời cơn chỉ nào hàng ta nhớ anh đi xa dần gây à vợ người lang ơ lời cơn chỉ nào hàng ta nhớ anh đi xa dần gây à vợ người lang ơ anh song kỳ song sani anh song kỳ được không? 아, 시간도 좀 보시네. 너무 살아. 너무 사. 내려면 사대.
जाबाय दे बिखि दा होनाय ना लाइमोन जाले ना बाजुan kita bosnya sen mah, jongol badan sen. Dan saya kanok khobor lahu janai mana mara. Kabel ori jabu ke? Unawai sedong, unawai lain nau sedong.
đi hơn đi lên là để sát anh chịu gần ê ô biết quý số thăm có bây giờ yên tâm được nhiều. Đúng không? Bay không à?